खुलुमबाय गोजोन फुंबिलि दिनै गुवाहाटीया मिनि राजथावनि जानो नागिरदों मानोना दिनै गिबि मन्त्रि महरै समायखिरा लागोन हिमन्त बिश्व शर्मा आरो हिमन्त बिश्व शर्माजों लोगोसे साबा मन्त्रि बिथांमोना समायखिरा लागोन आंजों लोगोआव दं दा बिटिसिनि एमएलए सायख'जानाय फानिराम ब्रह्म बिथाङा जों फानिराम ब्रह्म बिथांनाव सोंनो लुगैगोन माबायदि मोनदों दिनैनि दिननि बारै मा बुंनो नाजागोन तो मोजां मोनदों दिनैनि बे जेनाखि चिफ मिनिस्टार जेनाखि अभारटेकिं लानाय बेवहाय जोंहा जोंनि बिपिएफ राजखान्थि हान्जानिफ्राय जोंहा चरण बर' एमएलए खौ मन्त्रि हिसाबै लानाय जाबाय खोब मोजां जादों आरोखि बिनि थाखाय आङो गिबियावनो जोंनि जेनाखि बिपिएफनि जाहा दैदेनगिरि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिखौ आं धन्यबाद होदों आरो बिनि थाखाय आङो आरोबाव जोंनि मान होजाथाव माने आसामनि जागोन जिखि मुख्यमन्त्रि मान होजाथाव हिमन्त बिश्व शर्माखौबो आं धन्यबाद होदों खारन जोंनिफ्राय बिपिएफनिफ्राय जे सासे मन्त्रि लाबाय खोब मोजां गोजोनथाव खोथा आरो माबाफोर आसा दंमोन नामा जे सोरबा मोनबावनांगौमोन जोंनि साइडनिफ्राय बा नोंथाङाबो मोनथावथाव एसे गोसो दंमोन नामा मोनथावथावनि खोथाखौथ' आं बुंला जोंनि हाइकमान्डआ जि खालामगोन बेनो जागोन जोंनि हाग्रामा सारा जि खालामगोन बेनो जागोन बेवहाय जोङो दा जों बा आं आरोखि मोननांगौ होनबाबो जानाय नङा लुबैबाबो जानाय नङा आरो जोङो पार्टि डिसिप्लिनजों थाङो गतिके हाग्रामा सारा जि खालामो बेनि सायावसो जागोन नोंथाङा दा एमएलए सायख'जाबाय नोंथाङा दा जोंनि एरियानि थाखाय सिडली चिरां एरियानि थाखाय माबायदि खामानि मावनो सानदों दा गिबियावनोथ' माने सिडली समस्तिनि एमएलए हिसाबै आंनो एक नाम्बार दायथ'आ जागोन जे रायजो राजाफोरनि जेनाखि माने जौगाखांनाय खामानि खारन बिसायख'थिनि सिगां जों रायजो राजाफोरजों रायलायदों रायजो राजाफ्रा माखासे उन्नयन लुबैदों माने बुंदों जोंनि सिडली समस्तियाव गोबां खामानि मावनांगौ होननानै गतिके एक नाम्बार खामानियानो जागोन आंना बे सिडली समस्तिखौ नायनाय बेजों लोगोसे बिटिसि ओनसोलावबो जाहाथे माने जौगालु खामानि मावनो हायो बिनि थाखायबो आङो माने आवगायगोन आं दिनै बांद्राय सोंथि सोंलिया मानोना दिनै आसामाव दिनै मिनि राजथावनि जानानै दं गुबुन गुबुन दाब दाब रायजोफोरनिफ्राय गिबि मन्त्रि बिथांमोना फैना दंफैयो आं दा दङ गुवाहाटीयाव थानाय लिलि हटेलावबो गोबां एमएलए बिथांमोना इएम बिथांमोना बेहाय दंफैयो दिनैनि हाबाफारिनि थाखाय जेराव गिबि मन्त्रिजों लोगोसे समायखिरा लानाय हाबाफारि मन्त्रि बिथांमोननि मन्त्रि बिफाननि मन्त्रि आफादनि दिनै समायखिरा लानाय हाबाफारि आं जनारि बसुमतारी आंजों लोगोआव दं भिडिअ जार्नालिस्ट इद्रिस आली